खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। सनितपुर जिल्लानि राङापारा ओनसोलाव PMUI बिथांखिनि सोरखारि न'नि मुङाव रां जाख्ल'नायनि अजद। रां जाख्ल'जानाय आइजोफोरा मिथिहोनाय बादिब्ला निर्मल बसुमतारी मुंनि सासे सुबुङा आइजोफोरनिफ्राय सोरखारि न' होनायनि मुङै साफायाव 2500 रां लादोंमोन आरो न' होनायनि मुङाव फट' खेबनो थाखायबो बुंदोंमोन। नाथाय रांखौ जमा होखांनायनि उनाव आइजोफोरनि फट'बो खेबाखै आरो सानै साथामनिल' खामानिखौ मावदों, नाथाय गोबांनिखौनो मावाखै होननानै फोरमायदों। खमैबो आइजोफोरखौ PMUIनि न' होनायनि मुङै सा 150 एबा 200सो आइजोफोरनिफ्राय 2500 राङै लादोंमोन निर्मल बसुमतारीया। जायनि जाहोनाव आइजोफ्रा जयै ओंखारनानै निर्मल बसुमतारीनि न'खराव थांनानै दान्थे बिदान्थे खालामहैनायखौबो नुनो मोननाय जादों। न'खौ होनो हायाब्ला बे सोरखारनि PMUIनि मुङै लानाय रांखौ जोंनो नांफिनगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों रां थगायजानाय आइजोफ्रा। बेनि अनगायैबो आइजोफ्रा निर्मल बसुमतारीखौ लोगो हमनो थांब्लाबो खारखोमाबाय थायो होननानैबो गोख्रों अजद दैखांदों। बावैसो सान सिगां क'क्राझार आरो सालाकाटिनि रेल स्टेशननि गेजेराव जानाय जाथायखौ लानानै नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि गेजेरावनो क'क्राझारनि सालाकाटियाव पुलिस आरो मावबादिनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव गुलि गावनाय जाथाय जानानै थाङो। सालाकाटिनि नादानगुरि हाजोआव जादोंमोन बे गिख्रंथाव गुलि गावनाय जाथाया। बे गुलि गावलायनायाव सासे मावबादिनि जिउ खहाबो जायो। जिउ गोमानाय मावबादिखौ एपिल उर्फे रहित हेम्ब्रम होननानै सिनायथिनो हादों। बे जाथाय जानाय जायगायाव नायबिजिरनायाव गंसे पिस्तल आरो थरनै ग्रेनेड बमबो बोखांनो हायो पुलिस जवानफोरा। मख'नो गोनांदि क'क्राझार आरो सालाकाटिनि गेजेराव IED बेफ्रु होनायाव लोब्बा दंमोन बे जिउ खहा जानाय मावबादिया। पुलिसआ बे मावबादिफोर थानाय जायगाखौ मिथिनाय लोगो लोगोनो जायगायाव थांनानै सिग्रोमनाय हाबाफारि लानाय समावनो बे गुलि गावनाय जाथाया जादोंमोन। खमैबो गरद' पुलिसनि गुलिया मावबादि एपिल मुर्मु उर्फे हेम्ब्रमनाव नांनानै गोब्राब जोखोम जायो आरो जोखोम जानायखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय देहा फाहामसालियावनो गोब्राब जोखोम जानायनि थाखाय रुंसारि जायो। क'क्राझार सेरफांगुरि ओनसोलनि जाम्फैगुरि गामिनि थागिबि रिपुल गयारिनि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबि खालामदों नखरनि सुबुंफ्रा। मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय सेप्तेम्बरनि 27 खालाराव क'क्राझारनि तितागुरि सेल्फलेसन फाउन्डेसन रिहेबिलिटेसन सेन्टाराव जाम्फैगुरि गामिनि रिपुल गयारिखौ बांद्राय ड्राग्स एबा फेग्रा मुवा बाहायनायनि थाखाय नखरनि सुबुंफ्रा फाहामथाय होनो थाखाय सेल्फलेसन फाउन्डेसन रिहेबिलिटेसन सेन्टाराव दोनहैदोंमोन। नाथाय दोनहैनायनि 30 अक्ट'बरावनो नखरनि सोद्रोमाफोरनो रिपुल गयारिखौ फासि नांनानै थैनायनि खौरांखौ हरो। नखरनि सोद्रोमाफ्रा खौरां मोननाय लोगो लोगोनो फिसाज्लाखौ नायनो थाखाय थांदोंमोन, नाथाय फिसाज्लानि गोथै सह'खौ नायहोआखै आरो गोबाव सम बारलांब्लाबो फिसाज्लानि पस्टमर्टेम खालामनायनि रिपर्टखौबो मोननो हायाखै होननानै फोरमायदों। थैनायनि अखानायैसो फिसानि गोथै सह'खौ नुदों आरो बे गोथै सह'खौ नुनायनि उनाव नखरनि सोद्रोमाफ्रा बुनानै बुथारनायनिसो सन्देह खालामदों। मानोना थैनाय गोथै सह'नि बिखुं आरो गोदोनायाव गोब्राब जोखोम जानाय सिन दङ आरो खखाबावबो बायनाय आरो गोदोना खमावबो बायनायनि सिन दङ होननानै फोरमायदों। बे जाथायखौ लानानै दायो नखरनि सोद्रोमाफोरा फिसाज्लानि थार बिजिरनाय नागिरनानै पुलिसआ जाहाथे बेनि सायाव मोजाङै नायबिजिरो आरो बे जाथायखौ लानानै दायो पुलिस थानायाव गांसे एजाहार थिसनबाय होननानैबो फोरमायदों नखरनि सोद्रोमाफ्रा। गुजरातआव सासे BSF जवाननि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला बे जिउ खहा जानाय BSF जवाना गावनि डिउटि मावबाय थानाय समावनो हरखाब देहायारि लोरबां जानायनि थाखाय देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय बेटेलियान जवानखौ बजालिनि 33 बोसोर बैसोनि रातुल होननानै सिनायथिनो हादों। गुजरातनि गान्धीनगरनि 137 नं बेटेलियननि मावथि महरै खामानि मावबाय थादोंमोन रातुला। नाथाय दुखुनांथाव बिथाङा हरखाब देहाया गाज्रि जानानै जिउ खहा जायो। गोदानै BTCनि बायजोआव BPP राजखान्थि हान्जा जोनोम जानाया BKWCखौ दखल खालामनो थाखायसो आरो गोबां आफादफोरानो बे राजखान्थिखौ दाजानो बादों होननानै UPPLनि आफादगिरि मन'रन्जन बसुमतारी बिथाङा रोखायै फोरमायदों। सानजारि नोगोराव थानाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय मावखुलियाव धेमाजि जिल्लानि गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरि, मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरखौ लानानै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव सोलोंथाइ, रांखान्थि, राजखान्थि आरो BKWCनि सुस्रांजायै जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनायनि थाखाय राहा लामा नागिरनानै मैया मोनसे गोनांथार मेल जानानै थाङो। बे मेलनि गेजेरजों गोदानै BTCनि बायजोआव BPP राजखान्थि हान्जा जोनोम जानाया BKWCखौ दखल खालामनो थाखायसो जोनोम जादों होननानै गोख्रों रावजों बुंथियो UPPLनि आफादगिरि मन'रन्जन बसुमतारी बिथाङा। उदालगुरिनि भेरगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे बर' सेंग्रानि जिउ खहा जादों।
नांगौनि बांद्राय गोख्रैथिजों सालायनायनि थाखायनो बे जाब्रबथाया जादों होननानै जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामदों। बे जिउ खहा जानाय सेंग्राखौ 22 बोसोर बैसोनि बिबिसर बर' होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हाबावनाय बादिब्ला बे जिउ खहा जानाय सुबुङा थाव सोनो थाखाय थांदोंमोन, नाथाय फैफिननाय समाव बे जाब्रबथाया जादों होननानै फोरमायथिदों। जाथाय जानाय जायगायाव जायगानि सुबुंफ्रा गोथैखौ बोखांनो थाखाय पुलिसनो खौरां हरो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।